निमाहा होलै बेबि एसे लेट जाबाय बेसे गोबाव जाखो नों बेयाव सफैनाया है एसे गोबाव जाबाय मा रागा जोंबाय नामा गासिबो सेंग्राफ्रानो एखे गोजाखा आया मा होननो राव जाखो बेलाय आंनि अनगायैसो सोरबा हेन्डसाम बयफ्रेन्ड दंबावो नामा होद आं बिदिबा थांफिनसै ओइ जानला दाजाखा आंजों दालाय बयनिबो गोसोथोनाय सेंग्राफ्रा गाव गावनि गार्लफ्रेन्डखौ बिदि खालामा होद आं बिदि खालामालै सना आंहा मोनसे जारला जाबायलै मा जारला बेलाय आं बाइकखौ फानबायलै सना आं दा लोगोनिखौसो लाबोथ'दों मानो बाइक फानलाबायखो नोंलाय दानिया माजों थांलाय फैलाय खालामबावनांगौ जाखो नोंलाय माबालै सना आङो लोगोफोरजों खामानि मावफानो होननानै आंनि बाइकखौनो फाननानै फारसेनहरबाय आइसो अख्रां बेखौनो आंनो खोन्थायासै नोङो मानो नांगौ बेफोरबायदि खामानिनि रांखौलाय बेफोरखौ हास्थायनांगौबा लामानि बिबायारिसो जागोन नों न'खराव जा हा हु दं बेफोरखौनो मावै दाङै जानांगौब्ला बेनोथ'लै सना आइयाबो बेखौनो बुंगासिनो दङ नाथाय नोंखौ जुलि लानायनि सिगां न' गंसे मोजां लुनो सानदोंमोन नाङा अख्रां बांद्राय गिदिर सिमां सुजुनो नाङा नों गोसोनि लुबैनाया बयनाबो सिमा गैया हाजारखि मोजां सिमां सुजुआ मानो जाफुंसार जानो हाखाया मानोना इसोरा हिसाब खिथाब खालामखानानैसो सुबुं माहारिखौ बुहुमाव सोरजिहरो बेवहाय नों आं गिदिर गारि मटर बायगोन न' बां लुगोन होनब्लाबो जानाय नङा बा सना मा सिख्लाब सना बाना नोंलाय रावनिबो गार्लफ्रेन्डा बिदि नङादां आंनासो सना बानाथार मा थोद जाम्बा सोरबाफोर नुहुरनाय आंखौसो सुवा सुथि खालामसिगोन बियो ओरैनोबा जोंना न'खरा बेबायदि सोलिथारा जाम्बि बेफोरलाय मोनसे मिथिंगानि नेमखान्थिसो खुदुमलायनाया अनलायनायनि मोनसे बाहागोसो जाम्बा होनदों आंनि जाम्बा सना देनां हाबा जाबा बिसिबां खुदुमनो खुदुमबानो जाबाय दानि जुगनि सेंग्राफोरखौ फोथायजाया थगाय थसि खालामनानै खायदा बोराय बाहायनानै मबाइलाव रेकर्ड खालामसै फिसा गोरोन्थि जाबाथाय फेसबुक इउटुबाव होनानै मालायखौ बरबाद खालामसै आयु आंखौ बिदि सानबाय नोङो आं बिदि नङालै सना